Happy New Year Hello लोगोफोर Good morning खुलुमहरबाय नोंथांमोन गासै आंनि आंगो लोगोफोरखौ थ' आङो मानि थाखाय भिडिअ लाबोदों लोगोफोर स' आं नोंथांमोननो खिन्थागोन दे लोगोफोर आं दिनैनि भिडिअ आंना बहुत स्पेशल जागोन दे ओमफ्रायहाय मा होनो खिन्थानोसै भिडिअ लानायखौ दे लोगोफोर मानि थाखाय आं भिडिअ लादों स' आंना निउ इयारनि शुटिं दङ निउ इयार मा माने मा ओमफ्राय इयो जामिन खादा आंना मेकआप आर्टिस्टआ भिडिअना आं थैसिमहाय बेराद हमदान थादोंमोन ना माने मा बुंगोन मा मागोन जादों भिडिअखौ जा मिनिखाबा भिडिअखौ दसे भिडिअखौ स' लोगोफोर जेबो नङा थ' आङो मानि थाखाय भिडिअ लादों लोगोफोर आंना शुटिं दङ माने आङो दाख्लैहाय माने मा होनोमोनलाय बेस्थ'खाय खालामनो मोनाखै दा हथादैसो जाबाय आंना माने मिउजिक भिडिअआ आंना निउ इयारनिया स' लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि मिउजिक भिडिअ निउ इयारनिखौ इन्जय खालामदे जुदि मोजां मोनोब्ला लोगोफोर स' नोंथांमोना आंखौ बयबो अनगोन होननानै मिजिंथिबाय आसा थाबाय दे लोगोफोर आङो उइदाउट मेकआपखौ लायासै आङो हाखु दाखुयैनो आङो हरनिलायनो आङो फुंनि 5टायावनो सिखारदों ओमफ्राय दुगैबाय माबाय ओमफ्राय रेडि जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ लानो मोनासै लोगोफोर दासो मेकआप सेकआप रेडि जानानै ओंखारनानैसो भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय बा आंजों लोगोसे नोंथांमोनाबो इन्जय खालामफायो बा आंनि स' लोगोफोरा अन दा वे थांगासिनो शुटिंनि थाखाय नोंथांमोनाथ' आं खिन्थाखादोंमोन ना नै दङ जोंना लोगोसे बिथां सिद्धार्थ बर' मोजां ना जोबोद मोजां आरो माबा मेथाइआ जोबोद मोजांसो आसा खालामो रायजोफोरा बे मेथाइखौ सापर्ट खालामो लोगोफोर सिद्धार्थखौ आं फार्स्ट टाइम लोगो मोनदों स' बहुत मोजां मोनदों लोगो मोननानै दे जोबोद मोजां लास्टावसो जोबोद मोजां मोनदों होननांगौ दानो फार्स्टावनो नोंखौ जोबोद मोजां मोनदों होनबायबा बहुत मोजाङानो मोनखादों नों माबायदि मोनदों लोगो मोननानै जोबोद मोजां जोबोद एक्साइटेड दङ सुपार एक्साइटेड दङ थांबाय थानो ना दाथ' जों लकेसनाव थांगासिनो स' लेट्स सी Excited na? Excited, बहुत excited. नोंबो excited ना सिद्धार्थ? आंबो excited. नोंबो excited. Finally दिनै सिद्धार्थ चल ठीक है ना या चेंज करो थ' लोगोफोर जोंहा आधा जोबहांबाय थ' आरोबाव खालामगासिनो ओमफ्राय एसे माने माबा खालामबाय मेकआप सेकंड पार्ट थ' कैसा लगा बहुत अच्छा लगा जोबोद मोजां मोनबाय Hi ma'am. Nice. Jala. Aroma. Chicken roll. Jadi udah.
खालामगासिनो Ayo. Nomor. Oh, saya. Mua thằng đam mình cũng đã thức lập được. Như vậy. Ơi sao đấy? Biết bao nhiêu? Biết bao nhiêu thằng Yo. Đi lại gì nữa? Đặt. Mà run đi xe cái này ra mới siêu đi mà đấy. Cái vào làm một cái. Quay nữa. Yêu. Em sao lại ai hơi xuống rồi. Bây giờ đó hú là thiếu gì à? Ăn hú là cứ mà lấy về đang lên nó đang gục nó vậy là. Gì đó vậy. Ayo bal slack này. À bên tháo không này. Đây chúng ta luôn đây. Đây đâu. Nó cái đuôi xuống thân đi. À bên tháo nó cũng xảy ra đi. Với 사바이 나라 길이 돼. 길이 너무 많이 내. 내가 만들 만들 사바이네. 콜리 콜리 사바이. 사바이 콜리 콜리 사바이. 만들 우리 사바이 좀 살래. 살래. 우리 라나 고만 또 뭐해? Biar ka arnai dega me ha. ठीक है हाउस कोई रिकॉर्ड करो यार Last one to laba aku nak apa ba. Ngang mesti dong. रेडी सुनो रे Ang maba se. Aduh kan. Serse mo saya men. Woi sile. Musa apa? Musa apa? Musa pun na. Apa ni? Sile bisa sampai ni deh. Dia apa sih kita? Wow. Saya video deh. Happy New Year. Chris. 야, 흐드. Musa kabar. Jadi, Midion. Musa kabar. Nah, musa kabar sih. Sini udah, musa kabar deh. Las dai bagus. Oh, balale. Musa karu nikala ra. Abi bolang he nimba simba. Nimba. Dusra tell me. Mohini dunia. Harus kai kori ni bolla. Nimba. Nimba tell me. Ayo sudah ini sana. Yang mana biji? Ada bus kai ke sini. Finish. दिनै शुटिंआ पिकआप जाबाय दिनै लास्ट डे जोबनानै थांबाय मोजां जानानै थांबाय गाना ओरैबायदि इन्टारेस्ट सैथो आरो जोंना बुंनायाव सिद्धार्थ बर दं रलाव जय बर आरो एक्टर दं जोंहा नै फुलमनि बिथाङानो प्रडिउसार आरो एक्टरबो स' बिथाङा दा एक्ट्रेस गोदान गागोदान
नोंथांमोना नायनो हागोन आरो चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाखादो बे भिडिअखौ नायनो थाखाय सिमसा हाजो सेरनि मिउजिक भिडिअनि टाइटेल जाबाय सिमसा हाजो सेरनि बेवहाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन ओमफ्राय नायनानै एकदम शेयार खालामसुला जोब उनावहाय निउ इयाराव दे निनान था दे Bulgari production दे बयबो लाइक खालाम दे Happy New Year Happy New Year